Teo Pandau Fai Manjakjak Sini Tripura Hastini Forest Science and Technology ni Sini Borom Kenang Minister Onimes Deborma Teo Pandau Tongjak Sini Korom Sorani Tripura Employee Federation Sini Bubagrani leadership je kormachari bodol khlaijaka TF ni je bhumika TF ni samung Tripura hasteo jotto lukurokno sawimano je bubagrano chubathani bubagrani samungo bubagra bai baksaya yapri setani TF rokbo komia borokbo sungbai राजनैतिक बदल बाय डायरेक्ट कन्टाक्ट दंगैनो सिनि तिप्रासा मोथांजानानै जे सामुं अ सामुंगनरकबो गोदालजाक सावैमानो जों त्रिपुरा हास्ते अ हा जों ब अबस्थायाव दं अ हानि मालिक जों तिप्रासा हिनजाकनाय रक दाबो ब अबस्थायाव जों गाहामखौनो सावैमानो जों नुगै दङ जोंनि मकल बुसखाङावनो बाहायखाय थिनांगौ एखे फिउचाराव अ हानि बुसाजों जों बाहायखाय दंनाय जोंनि अबस्था बर' थांसगैनो आबो जेहेतु कर्मचारी बदल सेबक खालायनायाव जोंनि समाजनि बुद्धिजीबि जों जोंनि गामि आमसायाव जों हिनजागो जों आबोनि बागै अनुभव खायमानो वानसुगैमानो जे जों बमहाय अबस्थायाव थांसगैनै आबोनि बागैनो जों जत दिनै पाल बाक्साखे थानसा खालायै जोंनि बुबाग्रानो लगिरिलाय दङ जोंनि बुबाग्रा जोंनि बागै वानसुगै दङ प्लान गाहामखायनो खाय दङ स्ट्रेटेजि बाहायखायनाय बाहायखाय अ दफानो मोथांनाय अ दफानि फिउचार तामुंनाय आबो प्लान खायनाय जोंनि बुबाग्रानो जों शुदु आजागो लगिरिनानि ते लगिबो रिउइ दङ जों नुजागो जे किसा किसा एरियाव जोंनि त्रिपुरा सारकनि बिसिङाव डिवाइड एंड रूल खालायनायनि बागै साइटगै दंमानि आबो गोदाल कक्या आबो आगिनि सिमिनो फ्रम द वेरी बिगिनिं इट वाज हैपेन but we have to think about all the things. जों वानसुना नांनाय जे जोंनो जेसेबांनो डिवाइड एंड रूल खालायनायनि बागै साइटक थुं आबो ते इंलिया कारण डिवाइड एंड रूल नि पॉलिटिक्स आबो जों गाहामखायनो अ हानि लुकुरक सावै मानखा जों जारे इंटेलेक्चुअल हिनि हिनजागनाय रक समाजाव सोसाइटियाव जों लुकुरकनो मा बुजगनाय मा फोरोंनाय जे डिवाइड एंड रूल अ पलिसि जोंनि समाजाव जोंनि त्रिपुरा सोसाइटियाव ते सामु नांलिया आबो ते काम खालायलिया आबो जों जोंनि त्रिपुरा सरकनो मा बुजगनाय जोंनि गामि दंनाय अकरा चाक्रा जेराय खनाय सिख्लारकनो जों मा बुजगनाय जों जेहेतु कर्मचारी जेहेतु जों मासो मासोनो तालो वाइसा जों जतनो बेतन मानलायो जोंनि त्रिपुरानि त्रिपुरा सरकखौ बेलायखायनो जों गरिब एखेबा जों क्राइसिसनि बर'फोर आबोनि बागै जों चाकरिनो जतनो हामजागो जेहेतु चाकरि खालाय दङबा तालब्रुम ब्रुम जों सेलारि मानो आमुबायनो जोंनि नक नुखुंबो चलिनानि आबोनि लगी लगी जारा सेबक खालायनाय रक आंचलिक बदलनो हामजानाय रक सेरायफुरनि सिमिनो रक जतनो नोंनि कन्ट्रिबिउशन नि बागैनो दिनै आंचलिक दलबो गोमानानै थांफानो दिनै नरकनि बिसिंथै नरकनि सुबा मुं दंमानि बागैनो आंचलिक राजनैतिक बदल थाङै दङ फिउचारावबो तेबो जोंनि आंचलिक राजनैतिक बदल राग जों खालायलायनाय जेहेतु जोंनि लगी जोंनि बुबाग्रा फांफांखै जोंनि गोसोखांगो हिमै दङ जोंनि बुबाग्रानो जों शुदु लगी